जिउआव फैनो हाबाय थेंकिउ लाइक डन थेंकिउ स माच आं मद खालामथ'नो दै माबा दामगासिनो मिउजिक दामगासिनो थेंकिउ स माच गासैनिसिमबो अन अन मिउजिक दामदेरलाबायोलै ओमफ्राय मुदसो होथ'दां गाज्रि मोननो नाङा दे र' ब्लु होना होबाय माबानोबो अनजालुनोबो दखानावसो दं नालाय जोंना न पीस आ गया हमारा थैंक यू सो मच मेरा लाइव स्क्रीन में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया जेथिनावबो नोंनावबो दै गुड गुड अके अनजालु जोंहा मा होनदों नेटवर्क गैया नामा नांनो नागिरालै बारा आं गोरोबथियाव खोनादों थेंक इउ स माच मा जाबाय मा जाखांबाय नामा आदैनो जाथ'वाखै आरो ना आं दखानावसो दं नै दासो ओंखारदों आरो ना मोनबथ'दो र' जारलाथार आं दखानावसो दंना बेखौ एदायग्रोनां र' दा दामब्रेलाबायना होबा
Thank you so much. Thank you, thank you. On. Harus nara. Hello. No, on. Thank you. Jemaw on. Thank you so much. Anggrip. Jakhmai nama ada ini. Hangai kemana lagi? Bye. Angalo on. Thank you. Hello, bro. Oमफ्राय Nafis on, thank you. Please boleh Nafis, thank you. On. Support है ना नहीं है? अच्छा. नफीस जी मैंने आपको डन कर लिया है एलबी के बाद में वीडियो वॉच कर दूंगा मैं मेरा चैनल को भी सब कर दीजिए ओके बोला है Oh. जाखोलै बेलाय बिबु बिदुर मा होनदों बिदुर बागान गुड मर्निं কি খবর ভাই ভালো আছি মই লাইক ডাউন থ্যাংক ইউ সো মাচ ভিডিওর लाइक डाउन बाबा भाई बोला है Jamal on online thank you no peace on thank you done
Hey, लाइक को सब लोग लेकर गया रे यार। अरे बाबा क्या हुआ रे यार। दिङा सहैनो हादों। फाग्लासो बिदि जायो। होबाय लाइकखौ लाना थांफिनजोब्बाय। अनलाइन थेंक इउ जमाव स्पेसियेल थेंक इउ अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय। फाग्ला थैजासे मानसि दंखायो। 5 लाख जाबाय। लाबाय मोनथाम लानांगौ लद। ओमफ्राय जोङो मा होनदों जोंना आदै आं लामानिसो खामानिसो मावदों। अके दे। ओमफ्राय मा होनदों माखो लाखो आदै लाइकआ 5 लाइक जाबायमोन। बे फाग्लाखौ लाना थांफिनजोब्बाय। गुबुन हारिनि मानसि हाबदोंमोन ना। आं लाना लाइक होखाखौ नोंखौ होनाखै। बे गुबुन हारिनि मानसि हाबदोंमोन ना दहायो। बिसोर लाना खारफिनजोब्बाय बे। मा होनदों जोंना दिङाया बिदिबो लाङो लाइक फाग्ला गोजासो होनखाबायलै। बोरै लांखो आदै होबाय होना फार्स्ट हाबजेनाव होबाय होनानै बोखारफिनजोब्बाय उनाव थांनायाव। बिदि बे लायो 5 लाख जाबायमोन। मिनिहरबाय जों।
जोंना मा होनदों दिङाया बिदिसो साललाफ्रा सापरल' लानो फैयो बर'नाव नोगोद फाग्ला गोजा आंथ' दा साब खालामलायबाय मोनसे बेखौ दा आनसो खालामफिनगोन आं मेरा गोजोननाय मोनलायथारदों बे होआ दे होआ बे ओमफ्राय खालामबाय एमावफ्राव अके दे लाना खारफिनजोबजाबाय आंहा लायगानो मिनिथावा बोराबथावा फाग्ला गोजासो बर'ल' होगोन आं लाइक अफानि मेदाम सफैनो हादों अन थेंकिउ स' माच आरथि अनलाइन अन थेंकिउ सासे आं साब खालामना हरनायखाय मोजां मोनलायथारो खांनासो मानजर गोनांखौ बेथारा होखांबायबो साब होबायबो अल खालामना दोनबाय ब्लड बाव ओमफ्राय अफानि मेदामा मा होनदों अन दे खामानि मावदों अके दे जेबो नङा टाउनावसो आं सालायदों बाव दे अफानि मेदाम अन ओमफ्राय लोंखाव बर' हाय हेल' ब्र' हेल' लोंखाव बर' आइदि ना मा जाखो आइदिसो थेंकिउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरथि अनलाइन अन ओमफ्राय दिङाया मा होनदों ओमफ्राय रायज्लायनायाबो मुद होनानैसो रायज्लायगासिनो थेंकिउ स' माच आरथि पांकाज थेंकिउ
गल गल जारलासोखा न'आव फैबाथाय बिदिनो गल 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 ओमफ्राय मा होनदों उनाव जोंना अनल' कमेन्ट लिरनो सम गैया अके दे दाबो गल जादों नामालै थेंकिउ रथि स' माच थेंकिउ स' माच रथि अन रथि अन साथाम दं आरोना 11:15
मिथिबाय नोंसोर थोद नोंसोर दस्रा No on, thank you. Already on. Already on, thank you, thank you. Already on. Thank you, already on. Already on. On, thank you.
Already on. Thank you, thank you. MMB बानायसै अके सफैनो हाबाय thank you so much. Thank you, most welcome, welcome. Ai đây. मा होनदों? बहेयाव दङब्ला न'आव फैबाय आङो। गाबोन बे न'आव फैबाय आं। Thank you, thank you. Already on. Four. दासो 4 खोन्थाबावदों ओमफ्राय नेटानो नाय दाय फुल खोन्थालायबाय support please support. Already on ओमफ्राय बे मा होनदों ओंखाम जानोसै ओमफ्राय सोर सफैनो हादों Tonisha Garo. Hi, hello. Good morning. Thank you so much. मेरा लाइव में आने के लिए नो मा होनदों लिरनो सम गैथ'आ अन दं अके दे नोंना बेबायदि सम बायाबाथाय बिजि जाखायो आरो अन दोनबानो जायो दे
बोरै दं नों हारसिङै बबाव दं नों Thank you so much. Thank you, thank you. बोरै दं नों हारसिङै Thank you, thank you. Thank you, Bonnie Madam. Thank you so much. Thank you, thank you. Tulu Subhanaba Lagdon. Thank you. Good morning, same to you. Tulu, same to you. Baha dong? Hari ini tuh Sunday sih na. Mandeng. Wis sedang ang. Oke, oke. Baik. Da. Oरैनो दङ. जेबो नङा दे. जिरायना. मा ओंख्रि जाखो ना जाथ'वाखै? मा ओंख्रि मोनजाखो? जायाखैनो जोंहा दाबो। मा ओंख्रिथाय मिथिया। नोंलाय जाखांबाय ना जायाखै?
जायाखै आंबो दाबो मोनखां जोब्बाय मोनखांजोब्बाय फुङाव साहा मेथाइ सावना जादों। उखैनाय मोनाखै आदसा रुफानि मेदाम अन थेंकिउ। ओमफ्राय सन्थुलि मा होनदों सोर सोर दं? रावबो कमेन्ट खालामासै जि गोजान नामा होनो उनु दङ आरथि दंमोन ओमफ्राय एम एम बिबो दंमोन बेस्थ' जाजोब्बायना मानसिफ्रा उफानि मेदाम दं। रिसार्च सोदोंमोन आं आदसा मा होनदों हेलौ सलायाखै नामा टाउनावसो दंहैयोदां नोंदां मानसिया जाना होदोंलै जोबना होदोंलै नो सालायदों दुलु बाजैनो ओमफ्राय थुला आंनाबो फेकआ थैना थैलाथाय दिनै मोनायाव हरसे होना दोनदां रागानो गारि मानसि गैयालैनो दिनै रबिबार ना साथ्र'फोरबो मोना आरो अफिस थफिस थांनायबो खम जायो दिनै आरटि अन मा होनदों जोंना आं मा होनदों नुवासै आं नुवासै माथो खैथानिफ्राय होआ हरावलाय आंबो अन दोनगौमोन नङाबा ओमफ्राय 1था ना 12थानिफ्राय दोनदों आङो
नों उन्दुयोसो बे समाव गावनि एरियायाव उन्दुयो नोङो आरो नङाबा दा मोनानिफ्राय दोननि दे दोनोबा सोरखौ होनदों थुलु बाजैनो आंखौ होनदों दिनै उनाव एल बि अन खालामना दोननायखौ ओमफ्राय बेसे फैया एमब्र' गैया माबासो आंना मानसि माबाबो हाबनाय गैयाना बांसिनानो ओमफ्राय आइडिबो दोननाय जाया आंनाव बारा फैखायालै फाइभ हरसल' अके थेंक इउ आंबो दोनदों 11 थानिफ्राय बिदिनोखौ नाङोबा दोनजायो ना होमबालाय ओरै माबा 11 नाङो आरो नोंना आरथिना ओमफ्राय अपानि अन थेंक इउ आंनाथ' दाखालि हराव दोननाया रावबो फैयाखै दसेल' अन दोनना ओंखारफिनदों वाइथि मोनाखै दसेल' दोननानै बहाथो मोननांगौ दोनबाय नालाय दोनबाय हरसे दोनथायबानो जायोमोन ना नों नेटखौ होनदां नोंनिखौ 11थासोनिफ्राय नाङो नामा होनदां आरथि आंना दाख्लै नों अन दोनबा नेटआनो गैया नेटआनो दाननायसोमोन नङाबाथ' हाबहैखागौमोन आं हरसे दोनोरा आं सोरांजासे आदसा आंना अनलाइन दोनै थां दैया बहा बे लाना गेलेजाग्रा जायो माथो मोखाङाव दोनो आलनाव दोननायखौ हाननानै लायनायखौ नुवाखै मैला नांजोब्बाय हनै अन आरथि अन ओमफ्राय मा होनदों 11 निफ्राय नाङो होनदां आदसा होमबालाय माबा खालामना दोनसै नामा 11 नाङोबा आइडि बुरजा माबा थायोबा बांसिन माबा जायो वाइटसो बांसिन जायो आंना 8था 9थानिफ्राय नाङो आरो नांनाया दाख्लै थुलुनि अन दोनदों होनना बुंबा आंना माबासो नेटआनो अखानायैबो मोजां जाखायाखै बेलासियावसो जाखादों आरो अखानायै 4थासोनिफ्रायसो अपेन जाफिनखादों अपानि मेदाम अन थेंक इउ 11थानिफ्राय दोनोबा MMB होयो 11थायाव 12थानिफ्रायसो हाबनो मोनगोन बे अकेनो
साथाम साब्रैसो मोनबानो थोयो आरोना गंब्रै गावनिजों बायह्रा मानसियाथ' माबाला बायह्रा मानसिया गंथाम जाबाय गावनिजों गंब्रै जायो आरोना साबा मोनोबा गंब्रै मोनगोन नारथि अन प्लिज कमेन्ट बेसराव आदा जुदा जुदा हरदो थामसो होगोन नोंसोरा अके अन लाइक थेंक इउ MMB मोनायाव मारै लाइभ होआखै मानो लाइभ होआखै जानो मानो होआखैथाय बियो दे जारो दे टाइमाबो बारा गैखाला आंनाबो लाइकबो होनो फैला रावबो दाना आं दिनै मोनायाव नुसना नुसनाखै आं दिनै मोनायाव भिडिअ कल फुल नायना होदोंमोन मैया ओमफ्राय दोनोबा दोनसै साब्रैसो लोगो जानानै हरसे नङाबा जालालै हास्लाबबायना हास्लाबलाय अवाथियानो गैलाबो नोंसिनाथ' एसे गोगोम थांबावबायलै हाजारसोनो बारहैबावबायसो आंनावथ' दाबो एख'आनो गैया औ फानि मेदाम अन आलो फानि मेदामनाव अन माबा जाबायलै मन' जाबाय हागबाय बिस्रा टर्निं अन थेंक इउ देग्लाय जाला जोंहा 2024 आव लायनोसै ओरैनो होनो हाबनो नेबाय थादोंमोन आं
माथो होलाना बारा बेलाय संबाय दसे भिडिअ नायलाबायनांगौ एल बि अन खालामना दोनबाय ओमफ्राय बार' मिनिट उनाव अन थुल मा होनदों मैया समिनखौ मा जंखाय हरा नोंलाय गावखौ जावदों होबाय थार नामा आंबो MMB खौ आंबो नेबाय थादोंमोन 12थासिम माबा थाखादों ओमफ्रायसो होमबाबो उन्दुलाङाखै एल बि अन खालामबाबो उनाव अन थेंकिउ नोंहालाय कमेन्टआव फराय आंनि कमेन्टखौ फरायखायाखै नों मैया सौमोनखौ होनहरबा गल गलसोमोन खोनाखायाखै आं बाराबा नुबावाखैसो बे ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय बोरै थानो हायो 12:01 उफाय गैया आं नुदों मा होनदोंथाय ग्रोयो आर'थि सिरि मोनफिननासो थायो आं बेयावनो उन्दुयो बेना दाख्लैथ' गान खनलायबावथारदों जावले उन्दुनाय गरदखानाय मानसियानो गान खनबावबायब्रा उन्दुनाय लोगो लोगो सिमां फिसा फिसा नुखादों बे मानसिया आंनाथ' 6:30 न'आवनो उन्दुयो बाजैनो अफानि मेदाम अन 9टा 8टा गाहाम जायो जोंना बांसिनानो आं उन्दुनाया 11टायाव उन्दुबावाखै 1टासो जाहैखायो 1:30
आं अफ जाबाय एमाव ब्र लाइभ होनोसै आं अके दे आंबो दोनखानोसै आरो ना आं उन्दुना गान खनदों आरो उन्दुनाय लोगो लोगो सिमां नुखादोंमोन मानसिया लागाव गानसो खननांगौमोन होननाय कमेन्ट लिरना हरनायखौ नुवाखै आरो बे आंखौ सापर्ट प्लिज सापर्ट सात मिनिटआव थानोसै आंबो 53 थांबाय Audio on thank you like सानैल' खिथाबाय सानैल' खासै नामा मा सोर फैदों जोंहा दासो मैल' गेमिं थेंक इउ स' माच आंनि लाइभ सिनेमा सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आंबो लोगोफोरजों थांसै मिटिं दंनो अके आंबो दोनखानोसै सापर्ट 55 अके मा होनदों नेटवर्क गैया नामा नांनो नागिरालै बारा गल जादों नामा आंनावथ' गिदिङाखै र' प्लिज कमेन्ट हरसै जोंहा जाफिनबाय आदसा ओमफ्राय माइ एन्ट्राकाल' थेंक इउ स' माच मेरा लाइक सिनेमा एन्ट्राकाल जी आरती on support comment like thank you hello क्यों रो रहा है रे एंट्राकाल जी क्या हुआ आइदै
ओंखाम जाग्रोनि दै लोगोफोर टाइमाबो जाखाबाय थांबाबो जेबो नंला आरोना ओंखाम जाग्रोनोसै आं एंट्रा काला जी क्या बोला प्लीज सपोर्ट नोंलाय आरथि आरोना बाय बाय